थांनाय जि मा होनो बैसाग दाननि जि एप्रिलनि 22 अक्ट'खालि जि माने सिमब्रेनाय जि बारहुंखाजों जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामिफ्रा बारहुंखाजों दिनै न' बां बायजाबाय। जोङो दुखुनांथाव जाय दिनखालि जादों बे दिनखालि होनायनि बेबस्थाखौ जिहेतु खालामनांगौमोन बेखौ जोङो खालामनो हायाखै। नाथायबा जोङो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जों मानजाथाव जोंनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी सारखौ जों बे समाव साबायखर जासिनांगोन। दिनै जोंनि खावलायनाय लेखायै आरो जोंनि रायजो राजानि खावलायनाय लेखायै बिथाङा जे जोंनि जाय बिथांमोना न' बां बायजाबाय बिथांमोननो दिनै जा एसे हायो तिरपाल होनायनि जिहेतु बेबस्था खालामनानै होदों। दा बिनि थाखाय जोङो जोंनि माहारियारि आफादफोरनि जानानै जोङो बे समाव बिथांनिसिम साबायखर जासिदों। आरो जोंनि गोबां न'खरफोर जिहेतु थाबावबाय गासैखौबो जोङो होनो हानांगौमोन। नाथायबा दिनै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो जिहेतु थोब्ले माब्ले रांजों दिनै सोलिबाय थादों। बे हिसाबै दिनै नांगौ बायदि जोङो मानसिफोरनो न'खरफोरनो दिनै होनो हानायनि बेबस्थाखौ खालामनो हायाखै। खिन्थु उन बारफोराव बेफोरबायदि जुदि समयसाफोर जायोब्ला जाय बिथांमोना न' बां बायजाबाय आरो जाय बिथांमोना हयथ' न'फा न'नै एसे एनै थालांनो हागौ, दा जाहाथे बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव जे जोंजों जिहेतु जोंनि जि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जे जा हायो जा एसे हायो बेखौ जि अनसुंथाइ होबाय। दा बे हिसाबै उनबारफोराव जुदि बायसान्स जुदि दा जाथों जायोब्ला हयथ' जोङो होनायनि जिहेतु बेबस्था बेखौ जोङो लानायनि जोङो सावरायदों। आरो बेराफारसेथिं दिनै जोंनि सरकारा बे सार्कोल अफिसनिफ्रायबो जिहेतु गावबुरा बिथाङानो जोंजों दंफायो, बिथांमोननि फालनिफ्रायबो सार्कोल अफिसनिफ्रायबो दिनै गोबां गामिफ्राव जिल्लानि सिङाव थानाय गोबां जोंनि गामिफ्रा दिनै बारहुंखाजों जिहेतु बुख्रेब जाबाय। बिथांमोननो जि तिरपाल होनायनि जि बेबस्था बिथांमोनाबो बेखौ खालामदों। हयथ' बिथांमोना दिनैनि गेजेरजों होनो हागौ, हयथ' सिगाङावबो माखासे गामिफ्राव होबाय खोमा। दा बिथांमोननिसिमनो सरकारनिसिमनो जोङो बे समाव जोंनि आफादफोरनिफ्राय जोङो साबायखर जासिगोन। आरो जोङो हदाय जिहेतु जों रायजोजों थाफानानै जिहेतु खामानि मावबोबाय थादों, जाय समाव जोङो खैफोदा जादों बै समाव हयथ' हरखाबै जों नायफैनो हायाखै। बिनि थाखाय जोङो गावखौनो जोङो दुखु फोरमायदों। जोङो बै समाव जोङो रायजोनि गेजेराव थांनानै समयसाफोरखौ जों मिथिनांगौमोन। दा बे मिथिस्लाबैयाव हयथ' माखासे जिहेतु गामिफोर थाबावनो हागौ, नफा नफै न'खरफोर थाबावनो हागौ, जों बिथांमोनखौ जाहाथे खावलायदों जाहाथे जोंनो होबाय बैनो होआसै होननानै जाहाथे दुखु दामोनथों जों बेखौ खावलायदों। थ' बेथ' माने आलादायै बेलेग खोथाथ' जिहेतु फोरमायनो गोनां गैया। दा जाथों आरो दा फैबावथों जे जोंनि जि बैसाग दाननि जि जावलिया बारनि जि मा होनो सिमब्रेनाय बार, बे बारजों जिहेतु खहा जालांबाय। दा बेवहाय जोंनि आफादनिफ्रायबो जों बे समाव दुखु फोरमायदों। दासिमावथ' जोङो 200नि बांसिन न'खरनो होनाय जाबाय। जोङो जनाइनिफ्राय लानानै सिलाबोथार जोङो धेमाजियावबो जों सोंदोंमोन, गगामुगाव जोङो सोंदोंमोन, नाथाय बिथांमोननिफ्राय दिनैसिम जेबो लिस्ट फैनाय जाथ'वाखै। बेनिखायनो जिहेतु जों बेखौ बुंनाङा, जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जोंनि बर' गामिफ्राव जाय न'खरफ्रा बुख्रेब जादों आरो जाय गामिफ्रा जोंनो बा गावबुरा बिथांमोना जोंनो जोंनि दैदेनगिरिफ्रा लिस्टखौ जिहेतु जोंनो होनाय लेखायै बा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि लिस्टखौ होनाय हिसाबै जों बेबायदिनो लिस्ट मथै दा बेखौ खालामनायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों। गासैबो मिडिया चेनेलसिम आंनि खुलुमनाय थाबाय। दा थांनाय 22/4/2022 खालि जिथुनाखि बारहुंखा, गोब्राब बारहुंखा फैदोंमोन, बेहाय आङो गावप्रधान हिसाबै हारसिङै जेसेबां नायबिजिरनांगौमोन नायबिजिरनो हायाखै। नाथाय जोंहा काउन्सिलनि सोद्रोमा बिथांमोना आंखौ जोबोद मदद होदो। बेहाय आं बिथांमोननिसिम जोबोद साबायखर। आं सानो गभर्नमेन्टनिफ्राय जिथु लिस्ट होदोंमोन गासैनोबो गांसे गांसे होनो हानाय एसे होनो हागोन होननानै आङो दा लिस्ट बायदि होनो हागोन होननानै आङो माने राननो सानबाय। दा बेहाय सोरबाफोर जुदि बेयाव थालांबावदोबा बेयाव उनफोराव नायनोसै। आं बेखिनिखौ बुंनानै गंबेसे गामि होनाय जागोन? फ्राय दा उलुसापरि, जारमनबारि, बोरिमुरि, मागुरमारि, 3 नं महनपुर, 2 नं महनपुर आरो नावकाटा
1 2 3 बेखिनियानो